Hello friends, welcome to my back YouTube channel. jananggwo आंनि YouTube channel फिन खेनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबायदि आं दिनै एवनो नागिरदों अमा बेदर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जाहाथे भिडिअखौ मोजाङै मोजां फुरायै नायलांजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दा बिदिब्ला दानिया नायलांदो फारि फारि। अच्छा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै मोजां नायलांबाय थागोन होननानै। खोबना होनोसै दसे खोबना दोनथ'बाय। दा नै दै होनोसै आङो। सही बात है। खोबना दोननोसैलाय। अमा बेदरजों ओंखामजों लगायजोब्बाय। दा बेखौ जानोसै आङो। नोंथांमोना फारियै नायलांबाय थाबानो जाबाय, नुलांजोबगोन गासिखौबो। नै लोगोफोर Wow, very dangerous. नै लोगोफोर अमा बेदरखौ नुदों। तो गाइस आंबोथ' गोदानसो बारा रोंजोबा, बिनिखायनो नोंसिनाव निमाहा बियो। माने आं फार्स्ट टाइम खुलिजेननाय आरोना, बिनिखायनो जाहाथे नेक्स्टआव मोजाङै मोजां देखायनो हायो बिनि थाखाय नोंसोरो एसे गोहो हरलाय आंनो गाइस, नेक्स्टआव मोजाङै मोजां दिन्थिनो हानाय बायदि। अमा बेदरजों ओंखामजोंसो लगायना जादों। बेदरा जेबो गैया, अमा बेदरजों ओंखामजों जादों। आरो बिनिख्रुइ बांसिन साबसिन हामसिन मोजांसिन दिन्थिनो हानायनि थाखाय नोंसोर बोलो हरलाय लोगोफोर, अननानै सापर्ट खालाम। सही बात है। आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन ना, नोंसोरबो आंखौ सापर्ट खालाम। दे होमबा बिदिबा लोगोफोर नै जाखांसिगोन, नायलांबाय था दसे।
मोनबाय बा हाराखौनो दसेनि थाखाय एन गोलोमफ्राव जोबखाबाय लोगोफोर आं दाथ' मोखांखौ मोजां देखाया उनाव दिन्थिगोन नोंसिनि सिगाङाव मानो होनबा ओरैबायदि गरम होदों जाला थानोनो हाला गरमानो आयौ आयौ मा होनबावगोनथाय गोलोमफ्राव जोब्बाय ओंखामखौनो मोजां जानो हायाखै हाय गाइस नै थाखाय दुंदों गैला ओंखामा जोब्बाय ओंखाम गैला बेदरबो गैला माखौ जाबावगोनथाय जाबावगौ जादोंमोन हारसिं मानसि मा खालामनो उपाय गैया अमा जानायावबाथाय खिन्थु अस्थादखा सही बात अमाजों ओंखामजों लगायना जानायखौ नुखाबाय दा फाग्लासो जानायाव बावले Film. Hi guys. गाज्रि मोना बास आरो दा नोंथांमोना आंनि जानाय लोंनायखौ नायबाय थानो गोसो जादोंबा साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय बेल आइकनखौ दाबायबानो जाबाय बास मानो होनबा आं बिथिंजाय आंना आखाइ ओंखाम खालाय जानाय नालाय आगदाथिंजाय राइट हेन्डथिंजाय बेखायनो लेफ्ट हेन्डथिं बुंबाय आरोना आंनि जानाय लोंनाय बेबायदि नायबाय थानो गोसो दंबोला साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय चेनेलखौ आरो लाइक खालामबाय थाबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै थेंक इउ फर वाचिं